राज्य दलनि आफादगिरि एबा शिबसागर बियाबनि एमएलए अखिल गगৈ आरो नाजिरा बियाबनि कंग्रेस एमएलए देबब्रत शइकियानि हेंथायै राष्ट्रीय उलुमा काउन्सिला केस होदों। बिथांमोननि हेंथायै केस होनायनि गुबै जाहोना जाबाय फ्लेक्सआव मिया सुबुंनि कार्टुन बानायनानै बेनि फाफ्लियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गाखोनाय दिन्थिनाय। गावसोरनि राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय बेबादि दिन्थिनाया इस्लाम धोरोमखौ असनमान खालामनाय जादों होनना राष्ट्रीय उलुमा काउन्सिला अजद लाबोदों। बेबादि अजद लाबोनानै दिनै राष्ट्रीय उलुमा काउन्सिलनि फारसेनिफ्राय गुवाहाटी नोगोरमानि दिसपुर पुलिस थानायाव मोनसे केस होयो। आसामाव आइजो एबा उन्दै हिन्जावसाफोरनि हेंथायै जिनाहारि एबा गाज्रि आखु बाहायनायनि खौरां मोनबाय थानाय समावनो बे बाराव बिश्वनाथ जिल्लानि जयपुराव सासे फेरियावलाया न'आव रावबो गैयैनि खाबु लानानै सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनो नाजानाय जाथाय जालांदों। जाथाया जायो सनिबारखालि। फेरियावलाया न'खर न'खर थांनानै आसान मणि बायदि फान्थिंनाय समावनो बेबायदि मुगैथाव जाथायखौ मावो। न'आव रावबो गैयैनि खाबु लानानै उन्दै हिन्जावसाखौ न' सिङाव लांनो नाजानाय समावनो हिन्जावसाया होसिखावनायाव जायगानि सुबुंफ्रा खोनानानै फैयो आरो उनाव दुथां फेरियावलाखौ बुसे बुनानै पुलिसनो गथायो। बे जाथायखौ जायगानि हान्जा आफादफोरा सोंखारिनायजों लोगोसे गोख्रों राहा लानो पुलिस खुंथायनाव खावलायदों। ঘৰত মানুহ মা দেউতাক নাছিলে, তো ছোৱালীক তেখেতে হাত পাত দিলে। আমি জয়পুৰ বনগাঁৱৰ যি কাণ্ড হৈছে এই কাণ্ডক একেমুখে ধিক্কাৰ দিছোঁ আৰু গৰিহণা দিছোঁ। আৰু ইয়াৰ লগত জড়িত যি ফেৰিয়লা, ইমান দুঃসাহস কৰিবলৈ তেওঁ ইয়াত আহি এগৰাকী ছোৱালী বা 12 বছৰীয়া ছোৱালীৰ লগত যি মানে কাৰ্য কৰিছে তাক আমি একেমুখে ধিক্কাৰ দিছোঁ আৰু পুলিচ প্ৰশাসনক ইয়াৰ পৰা আমি অনুৰোধ জনাইছোঁ যে কঠোৰৰ পৰা কঠোৰতম শাস্তি তেখেতক বিহিব লাগে। আৰু যদি এনে মানসিকতাৰে তেওঁলোক আহে তেতিয়াহ'লে আমাৰ উঠি অহা আমাৰ যিসকল ভগ্নী আছে তেখেতসকল সুৰক্ষিত নহ'ব বুলি আমি অনুভৱ কৰিছোঁ। दिनै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथाङा टंला भेरगाव तामुलपुर गरेस्वर बियाबनि निखावरि नखरनि गिदिर बेरामाव गोग्लैनाय सुबुं बाथौ थानसालि एबा मन्दिरजों लोगोसे संघफोरनो गिबि मन्थ्रिनि अनसुंथाइ रां थुबिलनिफ्राय हरनाय राङारि अनसुंथाइनि चेकखौ राननानै होयो। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथाङा गिबि मन्थ्रि अनसुंथाइ फान्डनिफ्राय हरनाय रांनि चेकखौ रानना होनानै बे अनसुंथाइया रायजो राजानि जेंना सुस्रांनायाव एसेब्लाबो हेफाजाब होगोन होनना मिजिं खालामदों। दिनै बेलासिनि 2 रिंगासो समाव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि तुलसीबिल ओनसोलनि जमुनातारि गामियाव खासि बिसि बुथारनाय जाथाय जायो। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बायदिब्ला दारबेस आली मुंनि सासे सेंग्राया गावनि 55 बोसोरनि बिफाखौ ड्राग्स एबा फेग्रा मुवा बायनो रां बिनानै मोनैयाव गोबौ हाथियारजों गाग्लोबनानै बुथारो। जायगानि सुबुङा फोरमायनाय बायदिब्ला दारबेस आलीया दिनैबो ड्राग्स जादोंमोन आरो ड्राग्स बायबावनो बिफानाव रां बिदोंमोन। रां होयैयाव उनाव गोबौ हाथियारजों ड्राग्सनि थाखाय गावनि बिफाखौनो बुथारो। उनाव गावनि बिफाखौ बुथारग्रा दारबेस आलीखौ पुलिसा हमो। আজি জুমনাটাৰী গাঁৱত মানে এনেকুৱা এটা হত্যাকাণ্ড হৈছে আমাৰ মানে ভাবিব পৰা নাই। মানে পুতেকে বাপক মানে হত্যা কৰিছে। ইয়াত মানে হত্যা কৰাৰ কাৰণটো হ'ল মানে নিচা কৰি থাকে। ইয়াত মানে ভাং খাই থাকে, কোনোবা মদ খাই থাকে। খালি এইটো জুমনাটাৰীতে নহয়, জুমনাটাৰীতে বহুত এনেকুৱা আছে, 10-12জনমান ল'ৰা আছে এনেকুৱা ভাং খাই উদ্ভণ্ডলি কৰি থাকে। ৰাতি দিনে এনেকুৱা কৰি থাকে, বহুত দুৰ্নীতি কৰি থাকে। शिबसागर विधानसभा बियाबनि एमएलए अखिल गगैया गुवाहाटी नोगोरमानि GMCHआव बेराम जानानै फाहामथाय लाबाय थादों। दिनै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मेडिकेल कलेजाव थांनानै बिथांनि सावस्रिनि थासारिखौ खौरां लायो। अखिल गगै बिथांनि सावस्रिनि थासारिनि खौरां लानानै फाहामथायनि बिथिङाव गोनां जानाय राहाखौ लानो गिबि मन्थ्रि बिथाङा GMCH खुंथायखौ बिथोन होनायजों लोगोसे
MLA बिथाङा थाबैनो हामनायखौ मिजिं खालामो। राजखान्थियारि फोथाराव बिथांमोना सानैबो सुथुरब्लाबो नाथाय बेक्तिगतै भाबै बिथांमोना दि गावजों गाव सुथुर नंलाया बेनो फोरमान होदों। बेबादि थासारिखौ नुनानै बर'नि दैदेनगिरिफ्राबो बिथांमोननिफ्राय गोबां सोलोंनांगौ दङ होनना समाजारि बिजोङाव खायसे सुबुङा फोरमायनायखौ नुनो मोन्दों। আগতেও মাজে মাজে এইটো এপিছড হৈছিল বাট নেভাৰ ইমান এতিয়াও বোলে बावैसो सान सिगां रायजो दल एबा बेरेखा हान्जाया गिबि मन्थ्रि एबा नखरनि सुबुङा गोबां जायगायाव हा बायनायनि अजद लाबोदोंमोन। बे अजदनि सोमोन्दै खौरांगिरिया सोंनायनि फिननायाव गिबि मन्थ्रि बिथाङा गुफुर रां थायोब्ला नोंथाङा आसामनि जेरावबो हा बायनो हागोन। गुवाहाटीनि हिमन्त बिश्व शर्माया जरहाटआवबो हा बायनो हायो होनना फोरमायो। नाथाय गोसोम रांजों हा बायनो हानाय नङा होनना गिबि मन्थ्रि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायबावो। কৰিলে বিতৰ্ক হ'ব পাৰে। ৰাইজৰ দলকে মই সুধিলোঁ, যদি শিৱসাগৰৰ অখিল গগৈয়ে গুৱাহাটীত মাটি কিনিব পাৰে, তেতিয়া গুৱাহাটীৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই যোৰহাটতো মাটি কিনিব পাৰে আজিৰ দিনত। পাৰে নে নোৱাৰে? খালি টকাটো কলা হ'ব নালাগে, টকাটো বগা হ'ব লাগে। কিন্তু যিদিনাখনৰ পৰা আইনখন হ'ব, যদি আইনখন হ'ব দিয়ে কংগ্ৰেছে, তেতিয়া আৰু কিনিব নোৱাৰিব। ইমানেই কথা। গুৱাহাটীততো মাটিৰ দাম বেছিহে, তাতে মাটিৰ দাম কমহে। तृणमूल कंग्रेस हान्जानि थाखाय आसामाव गिदिर खहा। तृणमूल कंग्रेसनि आसामनि आफादगिरि रिपुन बराया तृणमूल कंग्रेसखौ नागारबाय। बिथाङा हान्जा नागारनाय लाइजामखौ हान्जानि हादरारि गाहाय नेहाथारि अभिषेक बेनार्जीनो दैथायहरो। बिथाङा अजद लाबायनाय बायदिब्ला आथिखालाव गोबां नाजासेयावबो सोनाब बंगनि गिबि मन्थ्रि ममता बेनार्जी आरो हान्जानि गाहाय नेहाथारि अभिषेक बेनार्जीखौ लोगो हमनो हायाखै, जायनि थाखाय बिथाङा खुद्रिखांनानै हान्जाखौ नागारो। मिरु एफसिनि 57थि बोसोरसालिया जथुम्मानि बानजाय आफादखौ दिनै दाफुंबाय। फैगौ 2025 मायथाइनि फेब्रुवारि दानाव सानबानि हाबाफारिजों खुंनो लानाय मिरु एफसिनि 57थि बोसोरसालिया जथुम्मानि बानजाय आफादनि मासिगिरि महरै सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारिखौ मासिगिरि आरो शंकरलाल ब्रह्मखौ कनभेनर महरै बिबान होनानै गासै मोन 19 दालाय आफादफोरखौ दाफुंनाय जायो होनना मिथिनो होयो। बानजाय आफाद दानाय हाबाफारिया दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोनगिरि रहेन्द्रनाथ ब्रह्म, क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बिबानगिरि UN ब्रह्म सेनियर सेकेन्डारि फरायसालिनि गोरायुं, दिनेश बर' दतमा जौसिन फरायसालिनि गोरायुं, जिल्ला एबसुनि बिबानगिरिफोरजों लोगोसे दतमा ओनसोलनि मेलेमजिबि आरो रायजो राजाफ्राबो मैखोमै बाहागो लादोंमोन।